Wikum Narzari, BJP Vice President man, Rehane Mondol. आरो লগতে বিপুল ব্রহ্ম মন্ডল সেক্রেটারি দুইজনে আনুষ্ঠানিকভাবে যোগদান হল और हाथ জাঙ্গাকে हाथ করে বসাই जिद' नंनि सिमायावहाय दिनैहाय रनजित बसुमतारी सारखौहाय देरहाहोनो थाखायहाय बेबायदिनो लोब लोब फैबाय बिजेपि पार्टिनिफ्रायबो नै बिसोरो गासैबो जयनिं जाजोबगोन आरो गासैबो जयनिं आरो दा सम इउपिपिएलनि दरजाया खुला दा जायफ्रा फैनो गोसो बयबो फैनो हागोन लोब लोब जयनिं आरो नै आरो 14 नंनि सिमायावहाय रनजित बसुमतारिया देरहागोन आरो खाजाखाबाय खुनु टेनसन गैला आरो सरकाराबो दाखागोन बे 100% खा आरो दा बेनिखायनो बयबो फै लोब लोबनो जाहाथे नोंथांमोनाबो हाबफैनो हायो दा इउपिपिएलनि दरजाया खुला दा फैनो हागोन आरो बयबो नै लोब लोब दिनै जोबोद गोबां फैबाय नारी ओनसोलफोरा आखाले हक ओरैहाय नैबे गासैबो जयनिं जाजोबगोन आरो ओरैहाय नै ओरैबो दे सोदो दे वेलकम जनाइছো हात साबरी दियक महिला वेलकम जनाइ আছে ओमेन्सेलक स्वागतम जनाइছে गासैबो आरो नै ओरैबो আমার যোগদান কার্যসূচী চলি আছে ভারতীয় জনতা পার্টিৰ পৰা আমলে আহিছে তেখেতসকলক স্বাগতম জনাইছো হাত সাবৰি বজাই দিব जोबनो गैयै जयनिं आरो दायो लोब लोब जेरैबो नै ओरैबो नै 14 नंनि सिमायावहाय रनजित बसुमतारी सारखौ देरहाहोनो थाखाय बयबो लोब लोब फैबाय आरो देरहागोना 100% खासै दा बेनिखायनो बयबो फैनो हागोन दा इउपिपिएलनि दरजाया खुला आरो सम मोननायावनो फैनानै लाखा बयबो लोब लोबनो जाहाथे नोंथांमोनाबो आन्दायै बायदि आरो जोबनो गैयै दायो ओरैहाय दङ नै आदा बियो माने बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्टमोन दा आं आदानिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि दा नोंथांमोना जे दिनैहाय इउपिपिएल दोलोआव लोब लोब जयनिं जाफैबाय दिनैहाय साबैसेसो जयनिं जाफैखो ओमफ्राय मा उद्देश्य लानानै दिनै इउपिपिएलआव जयनिं जाफैखो बिनि बागै फंनैसो मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय साबायखर थाबाय दिनैहाय जोङो बिजेपि दल हिसाबै जोंबो जेनेबा टिकेटखौ मोनोब्ला बेवहाय बिजाथि फसंनानै जों इलेक्शनखौ गेलेनो होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय आनफर्चुनेटलि माने स्टेटनिफ्राय बिजाथिखौ होनाय जायासै जोंनो 16 नंनि सिमा बिनि थाखायनो दा होआसै नालाय आरो दिनै पार्टियाथ' बहुद दङ दा बे बहुद गोबां माने पार्टि थानायनि गेजेरावहाय आजिलै माने 5 बोसोर जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे बिटिआर सरकारा मोजाङै मोजां जागासिनो दङ जौगाथायनि खामानि शान्ति लाबोनाय हमन्नाय बे गासैबो बिषयखौ नोजोर बोनानै बेखायनो जोङो जि सरकारा मोजाङै मोजां सालायगासिनो दं बेवहायनो जोङो ज' जानानै जोङो बेवहाय जइन जानानै बिथांमोनजों लोगोसे खामानि मावनानै गोजोन आरो जौगाथाय आरो खौसेथिनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव मदद होलांनानैहाय बिटिआरखौ आरोबाव साबसिन जौगाथायनि खामानि मावनायाव जोंबो मदद होसिगोन होननानैहाय जोङो बे माबायाव इउपिपिएलआवहाय जोङो जयनिं जानाय जाबाय आरो बेनिफ्राय जोंहाथ' बहुद दङमोन ओमफ्राय माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखायहाय जोङो रायलायनायनि माबाखौ प्रसेसखौ जों लाबाय थादोंमोन नाथाय गोजौ लेभेलनि सारमोना टाइमखौ होनो हायैयाव जोङो सानब्रै सानबा लेट जाबाय आरो ओमफ्राय दा दिनैहाय जों एसे निसिमा मण्डल हिसाबै बिजेपि मण्डल हिसाबै मैया जों रायलायनायाव फाइनाल जानानै दिनैनो फार्स्ट माने हुबु आरम्भ खालामनो होननानैहाय जोङो बे इउपिपिएलनि ब्लक अफिसावहाय
जोङो 60 जननिफ्राय बांसिन बिजेपि हार्डक'र वार्कार माखासे कयेकजन मेम्बारफोर दङ जों दिनैहाय बेवहाय जगदान होनाय जाबाय आरो माखासेयाथ' आवगोलावनो जइन जाबाय बहुत दाब दाब जायगाफ्राव मालाबा 17 जन मालाबा 30 जन मालाबा 50 जन बेफोरबायदि माने जागासिनो दं आरो खिन्थु जों बिसोरखौ उदां होखादों जोंहा टिकेट गैला नालाय नोंसोरो नोंसिनि गोसो बायदि नोंसोर मोजां मोननाय बायदि नोंसोरो थांदो ओमफ्राय फार्स्ट प्रेफारेन्सखौ जों होदों जे नोंसोरो गोदाव सोराव गुबुनाव थाङालासिनो इउपिपिएलआव थांनानै जगदान होयोब्ला बे मोजां जागोन होननानै जों प्रेफारेन्स होनानै बिथांमोनखौ जों थुनहरनाय जादों आरो खारन गोजौनिफ्रायबो जेबो निर्देश गैयामोन नालाय ओमफ्राय दा बेखौ जोङो प्रेफारेन्स होनानै जोङो निर्देश हरबाय जे इउपिपिएलआव नोंसोरो मासाप जायोब्ला मोजां होननानै आरो ओमफ्राय दा बिसोरो माखासे जाग्रोबाय ओमफ्राय जोङो एसे मण्डल हिसाबै मैया सार फेरेंगाजों रायलायनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो अफिसियेलि जोङो फर्मेलि मण्डलनि सासे एक्स भाइस प्रेसिडेन्ट जानानै ओमफ्राय जेनेरेल सेक्रेटारि ओमफ्राय महिला मर्चानि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि दिनै बेखौ बेजों लोगोसे 60 जन बुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो हार्डक'र वार्कार माखासे जों जइन जानाय जाबाय आरो ओरैनो थाबोनायफ्रा फैबाय थागोन गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय जिंदाबाद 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 प्रमोद बड़ो लॉन्ग लिव प्रमोद बड़ो जिंदाबाद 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 यूजी ब्रह्मा लॉन्ग लिव